धनस्रीघाटआव एमसिएलए सिबिथाय मिरु बेखेवदों। उदालगुरि जिल्ला रौतानि धनस्रीघाटआव दिनै गिबि खेबनि थाखाय एमसिएलए सिबिथाय मिरु बेखेवनानै होयो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'ब बिथाङा। बिटिआर ओनसोलनि जौगाथाय खामानिफोरखौ नोजोर होनो आरो ओनसोलनि रायजो राजाफोरनि सुजुग सुबिदानि थाखाय बे सिबिथाय मिरुखौ गायसननाय जायो। बिटिआर ओनसोलाव गिबि खेबनि थाखाय 40 नं रौता बियाबाव बे सिबिथाय मिरुखौ बेखेवो। बे सिबिथाय मिरुनि गेजेरजों रायजोनि गांनाय उखैनाय जेंना आरो आंखालफोरनि सोमोन्दै आर'जलाइ गथायनायजों लोगोसे सावरायनायनि सुबिदा मोनगोन। बे बेखेवनाय हाबाफारियावनो बाहागो लाफायो बिटिआरनि इएम डक्टर नीलुत स्वर्गियारी आरो 5 नय सेरफां बियाबनि एमसिएलए दीपक मर बिथांमोना। उदालगुरि जिल्ला रौतानि धनस्रीघाटआव दिनै गिबि खेबनि थाखाय एमसिएलए सिबिथाय मिरु बेखेवनानै होयो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'ब बिथाङा। बिटिआर ओनसोलनि जौगाथाय खामानिफोरखौ नोजोर होनो आरो ओनसोलनि रायजो राजाफोरनि सुजुग सुबिदानि थाखाय बे सिबिथाय मिरुखौ गायसननाय जायो। बिटिआर ओनसोलाव गिबि खेबनि थाखाय 40 नं रौता बियाबाव बे सिबिथाय मिरुखौ बेखेवो। बे सिबिथाय मिरुनि गेजेरजों रायजोनि गांनाय उखैनाय जेंना आरो आंखालफोरनि सोमोन्दै आर'जलाइ गथायनायजों लोगोसे सावरायनायनि सुबिदा मोनगोन। बे बेखेवनाय हाबाफारियावनो बाहागो लाफायो बिटिआरनि इएम डक्टर नीलुत स्वर्गियारी आरो 5 नय सेरफां बियाबनि एमसिएलए दीपक मर बिथांमोना। गोजोनथाव खौरां नोंथांनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय फैगासिनो गोदान खाबु बड'लेण्ड गट टेलेन्ट गोजौसिन जौसाङाव दिन्थिनायनि खाबु बिटिआरआव बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2आ फिन सौफैगासिनो नोंथांनो गोदान खाबु लाना जाय जौसाङाव नोंथाङा गावनि गुनगोनां रोंगौथिखौ दिन्थिनो हागोन। जानो गोनां बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 निनो अडिशननि अक्ट'खौबो थि खालामनानै होखानाय जाबाय। फारि बायदियै फैगौ 25 जुलाइ दाननिफ्राय लानानै 2 आगस्त खालारसिम मख'नाय जायगाफोराव लानाय जागोन। मख'जाथावदि अडिशन रेजिस्ट्रेशननि खालामनो थाखाय 8399890945 9101102339 आरो 9577573499 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।